खुलुमबाय लोगोफोर आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय बावहरनाय थाबाय। आङो दिनैयो गथ'फोरनि माइरं राननायाव थांनो नागिरदों आरोना माइरं लायनो। बेखौनो बे गुसुं ब्लग भिडिअ बानायदों आङो, नायलांबाय था लोगोफोर। सफैबाय जोङो दायो। नै अर सायदों गरम बोथोरनि। आखाइखौबो हांलाय। आरो माबायालाय पायालाय बोरमा साफा खालामनोबा कमेन्टआव बेयो बोरमा साफा खालामो, दाउ साफा खालामो आरो बाबो थैनायफोरखौबो हायो आरो थैनायबाबो साफा खालामनानै जायो। बोरमा खर' नाय, नै बोरमा खर'आ नै बिबुआ जाबाय आरो नै बिबुआ। गोसोआ नोंनि सेराव, गोसोआव सानाय सिमाङा नोंनि हाजासे अननाय गोसोआव नोंनि थाखाय जिउनि मिजिङा अराय नोंखौ लाना होदो नों अननाय बिखाखौ फुवारना होदो नोंनि अननायखौ। जोंनि साननाया मोगथाङाव महर लागोन लाया, जोंनि मोजां मोननाय गोसो थोनाय जाफुंगोन ना जाफुङा, जोंनि साननाया मोगथाङाव महर लागोन लाया।
बिखायाव बोजबना लानो अरायबो गोसोआ लुबैयो सिमां मोगथाङानो